हेलो राइस नोंथांमोन खुलुमबाय आंनि इउट्यूब चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो आंनि साबस्क्राइब लोगो नोंथांमोन बोसोर गोदान बैसागुनि बयखौबो गोसो गोथारै आंनि गोसो गोरबोजों बरायनानै लाबाय राइस नोंथांमोन। मोसौ फिसा नै जोंहा दाखालि बैसागनि 1 थारिख खालि जादों बिमानै बेनो बैसागनि 1 थारिख जानाय मोसौ फिसा बे राइस नोंथांमोन। खुसिया राइस नोंथांमोन नै बे जाहैबाय न' खाथिनि दै राइस नोंथांमोन। मानो नैबे खुन्थिया गायना जाहैबाय बेनिफ्राय हरै फारसे बारलांनो थाखाय दालां होनो नागिरदों। दैज्लाङाव दिगदारि जायो हरै बारलांनो मैगं थाइगं आबाद बायदिसिना लायनो, बेनि थाखायनो बेखौ दालां होनो नागिरदों राइस नोंथांमोन। नोंथांमोनहा नायबानो जाबाय जोंनि बे न'नि दैया। बे ओंख्रिया जाहैबाय जोगोनारजों अमा बेदर गोरानजों राइस नोंथांमोन। नैबे खुसिया बेदर राइस नोंथांमोन नायदो नै। नारें खाजि जाना दोनै नारें खाजि जादों नै राइस नोंथांमोन। न' खाथिनि हाखरनिफ्राय अन्थाइ बोखांदों राइस नोंथांमोननि। नोंथांमोना नायफानो हागोन आंजों लोगोसे। नोंथांमोननो देखायनो नाजागोन आङो। जेसिपिजों अन्थाइ बोखांदों ट्रेक्टर गंथाम लानानै राइस नोंथांमोन। नायबानो जाबाय नोंथांमोनहा आंजों लोगोसे।